जोंनि बुबाग्रानो खुलुमनाया फारो दा बे फाइचक फाइजाक जोंनि मिनिस्टार गनै दङ जोंनि जत जत एमएलए जत एमडिसि वाइटिएफ नि प्रेसिडेंट टीडब्ल्यू प्रेसिडेंट दा बे डिस्ट्रिक्ट नि वाइटिएफ प्रेसिडेंट दा जत ओ आमचाइनि ब्लक कमिटी नि ती प्रमोथा वाइटिएफ टीडब्ल्यूएफ नि जत प्रेसिडेंट दा वर्किंग कमिटी नि जत लीडर्स नो दा बे फाइचक फाइजाक जत करबुकनि हयते सुरु खायै एमपी नगरनि मिर्जा काथाले आमचाइनि किला आमचाइनि जत तिप्रामथानो हामजानाय चिनि बुबाग्रानो हामजानाय ताखक तै बहुक सोनो और फाइमानि बागै बिलाइ बिलाइ खे खुलुमनाया फारो जों जतनो साइमानो आनि सिगां सानाय रगबो साखा तिप्राहावो एकमात्र चिनि तिप्रासानो मोथांमाना हिंखे चिनि बुबाग्रा सारा तिप्रामथा पाति सारा चिनि तिप्रासानि कुनु अधिकार चिनि बागै कक बसाया सुबसाया कारि बुतब माया अमो परिष्कार जों नगै थांखा एक्सपायरी डेट अंजाक पार्टी जे प्रप्रनो ताक चिनि बुबाग्रानि एगेन्स्ट कक सावो सीपीएम राज्यनि सीपीएम हिंखे एक्सपायरी डेट पाइजाक दै बतलबो फालमाया निनि जेकुनु मेडिसिन फालमाया जेकुनु फ्रुइट फालैमाया बाजाराव जदि बनि एक्सपायरी डेट पाइखा हिंखे दिनै सीपीएम अमाहाय पार्टी जे त्रिपुराओ सिमिया बनि भारत बर्षआव बनि एक्सपायरी डेट पाइलाहा जे सुफानो बरक सादि बरकनि कक सामं नांलिया ताने के 35 बছর राज्यआव शासन खाय थांमोनि परे सिनि त्रिपुरासानि अधिकार न कक सामया आफ्रो जराव जों नुखा जे प्रो सिनि त्रिपुरासारनि क्राइसिस फायो प्रॉब्लम फायो आफ्रो इनके हुसुर के सिनि तत्कालीन आईएनपीटी नेता सिनि चेयरमैन सार बनबो खुलुमान याफोर तिनि न पान्दाव बनो फाइ साफायनाय तेबो गोबांमा आंचलिक पार्टीनि नेता न फाइ साफायनाय अमाहाय तंगु निर किसा मादो प्रोटेस्ट खायदि एसेम्बलियाव कक सारि होनै चाव तिनि चिनि तिप्रामथा पार्टी महाराज बाय चंगुई रहजागमनि पार्टीनि एमएलए र एसेम्बलियाव 1 सेकेंड फानो बाथा गया चिनि तिप्रासानि बागै कक सानानि बागै आं मंत्री साइ दङ आं अम कक सामाया अमाहाय हि बाथागै तंया जों नखा ताबनि लास्ट एसेम्बली सेसोदो चिनि मंत्री र कक सामानि बनो कारै ते तिप्रामथानि पार्टीनि नेता र ग्राउंड गोबांमा कक साखा मुभमेंट खायखा अम जों नुखा दिनै और जागाव फायनाय जत ताखक तै बुखक सनो आं अमनो कक कचानानि मुसुगो चिनि बुबाग्रा जेबाबे चिनि तिप्रासानि अधिकारनि बागै कक साइ तंगु सामं खाय तंगु अम लास्ट मार्च मासनि 2 तारिखआव तिप्रासा एकर्ड बुंखा ओ एकर्ड न इमप्लिमेंट खायनानि बागै जों ताबो बुबाग्रानि नेतृत्व साथियक मानि नगै तंगु आर अमो ओंनाय बुरु सेटलमेंट जेफ्रो बरनो बुरु रगनो चिनि महाराजा माधव बारिओ कक साफ्रो जे बुरु रगनो और त्रिपुराओ तंग्रुनाय हायहिनि कक साफ्रो जे एक्सपायरी डेट नि नेता रक पार्टी नि नेता रक जे कक सामनि महाराजा नेता बिया एमपी बिया एमएलए बिया मंत्री बिया बो बाहायके रियांग रगनो और जागा नारंग माना हि आफ्रो गोबांमा मैदानो कक सावो पियासिनि बुबाग्रा घोषणा खायकलां माने 1 सप्ताहनि बिसिङाव दिल्लीआव होम मिनिस्ट्री नि ऑफिसआव एकर्ड खायखा बनि परे किसा पेंडिंग फ्रो हिंके कक सालायखा जे बुबाग्रा जे एकर्ड खायफै माने अमकुनु सामंना या कला पाता हाय हनै मादो प्रचार खायखा किन्तु इमप्लिमेंट ओंखा अम सारा त्रिपुरानि जत त्रिपुरासारं नुगो ठीक बहायके त्रिपुरासा एकर्ड 1 बছর आगे ओंखा ताबो ओ जिनिस नबो त्रिपुरासा एकर्ड अम कला पाता हनै सानाय रक साइ तंगु आं निरनो सानानि मुसु एग्जाम्पल आकारे आं निरनो सानि मुसु चिनि अकरा चाकरा रनि कक सामनि तंगु जे फ्रो सामनि तंगु हाकिम लरे फानो हुकुम लरे हनै सामनि खोना तंगु दिनै दिल्लीआव जे फ्रो महाराजा होम मिनिस्ट्री ऑफिसआव आसगु त्रिपुरासा एकर्ड खायो आफ्रो आं निजेबो प्रेजेंट तंगु चिनि चेयरमैन सार तंगु चिनि मिनिस्टार दाउन इमेज तंगु तै बुचिनि नेता रक तंगु दिल्ली होम मिनिस्ट्री ऑफिस गसेवै रखा त्रिपुरासानि लैंड राइट्स रुनाय नोरनि इकोनॉमिक राइट्स रुनाय नोरनि पॉलिटिकल राइट्स रुनाय सोशियो इकोनॉमिक कल्चरल प्रोटेक्शन खायनाय अम होम मिनिस्ट्री ऑफिस कायसा मिनिस्टर नि ऑफिस आसगै सयरला जा ऑर्डर इंजाक अम कुनो दिनो कैंसिल गया दिनै दिल्लीआव जे फानो शासन खायथों
अमो मानाय परिष्कार के जों बुजिनो नांगो आं निरावनो हायफानो सानि मुसुंनाय जों बनि बाङै तमा माखायनाय निराव जतनो इन्डिभिजुअली फेमिली नि बेनिफिट नि बागै इनकाम ग्रोथ खायनायनि बागै राबाद कायखा हिंखे 7 বছর मानाय छियो 7 বছর मिनिमाम 7 বছর मानाय छियो आ राबाद कायरो खांखे अमो मानाय हितावा सदि बनो तांगनि नांनाय जतन खायनि नांनाय टेपिं खायनि नांनाय बनि परेछि नों फसल मानाय दिनै अमो अर्डार अंजाक सयरो लायजाक एग्रीमेंट अंजाक मानेनि बागै बुबाग्रानो जों तैबो कतर खे फारनानि नांनाय जदि जों लगेरो याहेंखे अमो तलुक लेरै थांनाय हानि बांसां निरनो सारानि मुसुगो अमो हाकिम लरे फानो हुकुम लरिया तैबां एग्जांपल सिंपल एग्जांपल कक सावै आनि कक मथागनाय दिनै उदयपुरनि सीजेम कोड कुनो अपराधी मुसुक सिकक राबार सिकक हि जेल माहानाय हि अर्डार रय रखा अरनि सीजेम कोड नि हाकिम अर्डार रमानि या गुलो ब आगतला व ट्रांसफार थांपाय हा जे अपराधी मुसुक सिकक जेल माहानाय हि अर्डार रय रमानि जाजमेंट रय रमानि परे ओ जे अपराधी मुसुक सिकक राबार सिकक जेल माहानाय दे माहाया दकिसा साबायले माहानाय दे माहाया माहानाय दिनै दिल्लीआव जे बुबाग्रा एकड़ 6 रमानि अमो दिल्लीआव जे फापाति स्लाइजाक फानो अमो जानाय तानि कमो हाकिम लरे फानो हुकुम लरे आजाद ओ एग्रीमेंट ते लरे आजाद बनि बाङै आं निरनो एग्जांपल सामनि हाय राबार काय खांखे जतमा खायनाय हाय आरोनि एकड़नि बिसिङावबो बाक्सा दायति मानाय जा बाक्सा किसा लेट नै जात टिउजेसनि नेतृत्वे जेफ्रो एडिसि आंदोलन खायो 1967 नि सिमि कय बছর পরে एडिसि माखा 17 বছর পরে তিনি जों कय বছর खा बुबाग्रा नेतृत्वे 2019 नि सिमि 2025 जरा खसि बबाइसे बरो सेटलमेंट खा तैबो गोबां मानसिनि डेभिड मुरासिं साइ थांखाय एडिसि ओ एक लाफे आसक जरा ओ इतिहास फान इनक्रिज खाजे खो दिनै ओंखा तैबो मानाय कन्टिन्यू जों बुबाग्रानि बिसिति जातियावै दङ जों सुदु जरा न मानाय सिनाय तै थानसा ग्राखे मातंनाय दिनै जदि थानसानि बिसिति जोंनि इतिहासाव दङ थानसानि बिसिति मा माने जों लाइबो मावनो माने के एडिसि जेफ्रो टिउजेस त्रिपुरा उपजाति जुब समितिनि नेतृत्वे थानसा उइ चबा खायui एडिसि माव बनि परे जेफ्रो कागलायु दिनै कोदों मा रङै मायां दङ बुबाग्रा नेतृत्वे थानसा उइ ताक चबा खायui दिनै मावनि फाइटिं थां दङ एकर दङ हानि बाङै जों थानसा मा दंनाय निनि नगाना गिनिव मै कायखा के फान्तो कायखा दनिया कायखा मुलाय कायखा बजतो समान के मांगलाक सिनि ओ एकॉर्ड बुबाग्रानि एकॉर्ड बहायनो कुनो हंके किसा दोंनाय कुनो दायति मानाय अमाहानि बाङै जों पेशनलि जों जतनो मा सानाय मा बुजलायनाय जे बुबाग्रा सारा त्रिप्रासानो मुक्ति खायमाया ओ जिनिसता जों जत गली गली कामि कामि आमचायनो बरंनो जों मा सानाय तानि के सिनि बुबाग्रा राजबारी व आराम के तंगै मानो तुमाने बागै आसक वातैनो वातै होया सातंनो सातों होया हरनो हर होया तुमाने बागै ब निरगबाय बाक्सा जोंबाय बाक्सा फाय जोंनो हामजाग माने बागै निनि बुमा बुफाराव बनि बोसानो जे हामजाग माने हाय जोंनि बुबाग्राबो जोंनो बोसाहि वानसगै हामजाग माने बागैनो सिनि बोसानि भबिष्यत न सोनानानि बागैनो ब वातैनो वातै होया सातंनो सातों होया हरनो हर होया साया नंया खलाय दफानि बागै कक साइ दङ ओ जिनिसता जों बुजिनो नांनाय जेनिनि बोसानो नों लेखा काहाम के परेरनि नांनाय काहाम करंके बनि इकोनॉमिकली कंडीशन सोनानि नांनाय हिनो वान सं माने हाय सिनि बुबाग्राबो सिनि फ्यूचर सिनि जेनारेशननि बागै काहाम के सोनानानि बागै सि जातियाव दङ दिनै जे बिरोधी दंनाय रक जेसबानो कक साथों बरनि आमलो कुनो कायसा त्रिप्रासानि बागै अधिकार कक सामाया आर ताबगबो कुनो कक साइमाया नेशनल पार्टी खायनाय रक सिनि त्रिप्रासानि बागै थाइसबानो कक सामाया ताबग सुगजरा खोनाबो सामाया उलाबो सामाया जेफ्रो फायनाय ननो रेगा तांदो याहि सानाय जेफ्रो फायनाय ननो नगरो याहि सानाय त्रिप्रासानि हामजाग मन कक सागलाक सिनि बुबाग्राले जेफ्रो पसि हामजाग मनि चाव
CPM खायथों कांग्रेस खायथों BJP खायथों अमो ग्रेटर त्रिपुरा लैंड 120 feet amendment उन्थों अमो त्रिपुरा सानि दाबी सिहि जों जतोनो चिनि बुबाग्राबाय साजागै त्रिपुरा मथालि दारक जतोनो सावो अमो त्रिपुरा मथानि दाबिया त्रिपुरा सानि दाबिसि फियाबा बरक त्रिपुरा मथाव थांखांके तिनि जनसभा फायखांके गोबां ब्लक खायजावो जे निरनो नग्रया निरनो रेगा तांग्रया हनै साजावो बरनो थाङै जों मासायनाय जे जों त्रिपुरा सानि बागैसि नों CPM खायथों BJP खायथों कांग्रेस खायथों जतो त्रिपुरा सानि अधिकारनि बागैसि ओ जिनिसटा जों बरनो मासानाय आसनो सानाय जतनो हामबाय बुबाग्राय आवलकथों